खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं होननानै जोंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दायो जोङो साथामजों फैदों आरोना दिनैहाय माने सासेखौ गारबोनाय जाबाय देहाया एसे गाज्रि नालाय बेना ओमफ्राय बिबैयाबो थांथ'ला होनबाय नालाय ओंखायनो जों साथामजों फैबाय आरो एसे उदालगुरियाव बाजार खालामथावथाव फैनानैहाय बेहाय हाबनाय जाबाय आरोना हाबजेननाय लोगो लोगोनो जोंनि नोजोराव गोग्लैयो बड'फानि मुसुखा आरो बेनि सोरगिदिं बिबार आरो माखासे प्लान्टजों बुंफबनाय नै बिथाङा गावनि फिसाजोखौ बानानै बेरायगासिनो आरोना ओमफ्राय आं बाथ'वाखिसै मानो होनब्ला आङो भिडिअ खेबनांगौ नालाय ओंखायनो बायासै आरो सासेखौ लाबोनायमोनब्ला खिन्थु बानो गोनां जागौमोन आरो जोङो फैदों इउएन ब्रह्म पार्कआवहाय बेयो उदालगुरियावनो दङ ओमफ्राय उदालगुरि तामुलपुर रड होनो बेखौ ओमफ्राय बिनि उल्थाथिंजाय दङ तुलिका गार्डेन बेहाय नोंथांमोना फैयोबाथाय बिबारबो बायनो हागोन आरोना ओमफ्राय नायदो नोंथांमोनानि गार्डेनखौ जोंजों लोगोसे ओमफ्राय बैथिंजाय रिल्स बानायदों ना मिउजिक भिडिअ बानायदों बेखौ जों मिन्थिला आरोना बानायगासिनो बिथिंजाय दङ गंसे गिदिर फुख्रि जेरावहाय बटिं खालामगोन जानो हागौ उनावहाय फैयोब्लाथ' मोजां जोंबो बटिं खालामगोन आरोना एन्जय खालामनो हागोन जानो जोंहाबो हानांगोन बिदिनो माबे मोजांथार जायगाया बिराद मोजां फ्लावार्स दङ जोंहा न'आवबो गायहैनांगोन गासिखौबो फसायदों Tenisnya buat tahu gue nama mama. Hah? Gimana sih? नै बिबारफोरखौ जा मोजां नुदों येल्लो आरो बेनि गेजेरावहाय भायलेट कालारखौ होदों ओमफ्राय बिबारफोरखौ बेबायदि ज' गायोब्लासो मोजां नुयो आरोना बिबार बारनायखौ ज' गायनांगौ फांसे फांनै बिदि गायोब्ला बांद्राय समाया जानो हागौ आरोना ओमफ्राय बिदि बुरजा गायोबाथाय बिराद मोजां नुयो आरो नै मोजां नुदों नै फट'खौ नायलाय र' जायाखै र' फसायनांगौ जायो नोङो केमेरायावसो मोजां माबायावहाय मोजां नङा मबाइलनि फट' खेबनायावहाय मोजां नङा नों इसेबो इनसाल्ट नों गावनो बुङा लागायथ' बे खोथाखौ सेल्फिखौनो खेबनांसिगोन आरो जायगाया बिराद मोजांथार मोनाबिलियाव फैनानैहाय बिदिनो गेलेनो मोजां जागोन जोंहा नै गथ'फ्रा देरबा बैहाय गेलेनो मोजां जागोन फक्सटेलानो खोमा बे मोनसेया नङा बिलाइआ बे फक्सटेल नङा जानो खिन्थाबानो जाबाय नोंथांमोना मा मुं बे बिफांना बिराद मोजां मोनदों आं गोसोखौ बेहाय फैनानैहाय बिबारखौ ओरैनो मोजां मोनखायो मोजांथार जायगाया बिरादनो बेरायनो थाखाय नोंथांमोनाबो फैनो हागोन आरोना मोनाबिलियावहाय बेरायनो सान्ति Don't pluck the flowers बेबो मोजांथार बिबारा ना मोजांथार फट'बो खेबना प्लिज हाँ जी बिबारा था दे दे नों रोंखाया नोङो रोंखाया
थिक थाक जादों मोजां खेबनो रोङो दा भिडिअ'आवहाय मोजां जायो केमेरायावल' ओमफ्राय मबाइलनि केमेरायाव मोजां जाया नोंना रोङा नोङो आं बिबार बिफांफोरखौ नायनानैहाय जोबोर मोजां मोनो लोगोसे गायनोबो बिराद मोजां मोनो उन्दैनिफ्रायनो आंहा बिबार बिफां गायनायनि हुदा दङ सोरनावबा थांनानैहाय बिबार गोदानफोर नुयोब्ला बे बिबारफोरनि दालायखौ लाबोनानैहाय न'आव गायोमोन आरो ओमफ्राय थाङोमोनबो बेफोरो गोसोखौ बिराद गोजोननाय मोनोमोन आङो बेफोरखौ गायनानैहाय ओमफ्राय बेरेफुंजायाव जेब्ला सिखारनानैहाय बिबार बारनानै थानाय नुयो अब्ला गोसोखौ बिराद सान्ति गोजोन मोनो आरो नै टार्मिनेला बेखौनो गायदों जोंहा न'आव Yes, terminalia. बेयो ग्रीन मोननै जात थायोना व्हाइटबो थायो भेरिगेटेड व्हाइट दे ओरै नायदो बोरो टार्मिनेलिया फट'आवहाय आं नोंखौ मारै खेबदों नै इसे बिदि फैनाय खेबदोंना नों आंखौ मारै खेबखो नै अह टार्मिनेलियाखौ नांगौ ना एडिट खालामनांगोन उनाव खेबफिन दानो खेबफिन टार्मिनेलियाखौबो नांगौ ने औ अबेजों ओरैजाय आं बायदि खेबा रावबो थेवबो जादों मोजां जादों जादों ओमफ्राय नोंथांमोना बे बाथ्राखौ मिन्थिखायो जानांगौ जे आपेल थाइसे गेसावजों आपेल बुरजाया थाफाब्ला गेसाव जाजोबो होननानै बेबायदिनो आंनि हासबेन्डआबो आंजों थाफानानैहाय माने बिबारखौ मोजां मोनग्रा जाबाय फार्स्टथिं बियो गेसाव नङा आरोना मोजां हेबिट जाबाय आरोना बिबार बिफां बिराद गायग्रा जाबाय आंनिख्रुइ बांसिन गायग्रा जाबाय आरोना न'आवहाय गायनायफ्रा गासिबो बेनो गायजोबनाय मोजांखौनो मोनदों आङो आंनि थाखाय गार्डेन बानायबाय नालाय ओरै फैलाय Yes, madam. आंखौ मोनसे भिडिअ खेबदो बेहाय शर्ट्स आरो रिल्सनि थाखाय आरोना बेखौ गथ'फोरनि गेलेग्रा बानायनो नागिरदों जानो हागौ खाथिनिफ्रायनो एसे नुनांगोन ना दे जेबो नङा राजा गोसोआव दङ जोंनि कलेजावबो बिदि दंमोन मा हाजो मिनि हिमालया जा फट' खेबोमोन ना बेहाय बावगोन ना सालोंसै हो एसे गिदिंसै बैहाय नै मिउजिक भिडिअ नङाब्ला रिल्स बानायबाय थादों आरो नै दालियाफ्रा जा मोजां बारनानै दङमोन खिन्थु रानजोब्बायना खायफाया ओंखायनो मोजां नुवासै आरो बे गासैबो बारबाय थानाय समाव फैनायमोनब्ला मोजां नुगौमोन ओमफ्राय बेहाय फैनानै नोंथांमोना जुदि गांनाय मोनोबा उखैनाय मोनोब्ला टेनसन लानो नाङा मानो होनबा बेहायनो दंखायो केफे दंखायो मोनसे ना दङ ओमफ्राय जोङो दायो लोंनोसै गांनायबो मोनदों नालाय ओंखायनो let me show you बिथिं जिरायनोसै ना फांखा गैयियावनो जिरायनांगौ हो जागोन बे केफेनि मुङा जाहैबाय जेन केफे ओमफ्राय जोङो नै जिरायबाय जानो थाखाय साहा लोंनोसै ओमफ्राय मेनुआवहाय नायनानैहाय अर्डार होनोसै मा जानाय जायो ओमफ्राय जोंहा टेनसन जाखायो आरोना गथ'फोरखौ लानानैहाय जानो लोंनो हाबनो थाखाय सासे नङा सासे नांफाथारगौ जोंनो गथ'खौ लाथ'नो थाखाय ओमफ्राय दिनैसो जाथारदों आरोना बे हासबेन्डआ
तानिशाखौ लानानैहाय बामनानै दङमोन ओमफ्राय साहा लोंदोंमोन आरोना बेहाय गथ'आ साहाखौ आखाइजों बुख्लायहरबाय ओमफ्राय आखाइया एसे माबाबाय आरोना गथ'ना गाबबाय जानो ओमफ्राय आंहाबो मिथिस्लाबा मास्लाबा दै गुसुखौनो आखाइयाव होबाय आरो ओमफ्राय होनो नाङामोननो दै गुसुखौ बाट मा खालामनो मा थागोन जानानैहाय आङो खालामफ्लांबाय बिराद खस्थ'थार जानो लोंनो जोंहा हाखु दाखु जानांगौ दाथ' माने ओंखामखौ ओरैबायदि स्पिड जाग्रा जाबाय माने 5 मिनिट्सआवनो जाखाङो मालाबाथ' 5 मिनिट्सबो नाङा दसेनो जाखाङो आरोना ओरैबायदि खिथु गरम जाजोब्बाय जोङो माने अबावबा थाङोब्ला जोङो पुरा स्पिडआव जानो हागोन आरो एकदम राजधानी एक्सप्रेस जाबाय जोङो ओमफ्राय नै जोङो मा अर्डार होखो जों अर्डार होबाय चीज बल ओमफ्राय पेन फ्राइ मम' गोथावथारमोन चीज बला A1 खामोन आरोना ओमफ्राय जोङो सानसे आरो थांबावगोन बेखौ जानो थाखाय ओमफ्राय थेंक्स टु केफेनि बेयो मा होनगोन बेखौ मेनेजार बिथाङा जोंखौ साजेस्ट खालामबाय जे बेखौ जा होननानै जाबायबो गोथाव बिराद मोनथारबाय आरोना जोङो नेक्स्ट टाइम आरो जाफिननो थांगोन बेखौ जाखांबाय जोंहा खोमसिबायबो नै सासेखौ गोसोखांबाय थादों जोङो ना गोसोखांदों ओरैहायबासो मोजां नङा नै लाइट होजोब्बाय नै मोनाबिलि जानायखाय एक्सुवेलि बेहाय मोनाबिलियावसो बेरायनो मोजां जागोन सान्ति पुरा सान्ति मालाबा रिदिमाखौबो लाना फैनोसै रिदिमा तानिशा नों आं ज' फैनोसै आरोना फेमिलि आइमोनखौबो लाबोनोसै बिसोर बेरायाना बांद्राय आइमोना बैसो जाबाय नालाय yes रिदिमा थांनांगौमोन जोङो बैथिंजाय हाबदों मालाय मोजांथार सान्ति ना मामा आब'खौ मालाबा लाबोनोसै ने ज'नो जायगाया मोजां नालाय थांफिनसै फैद' मोजां गैया दे आंखौ लायदा दे खेबनै जोङो बेखौ बामलाय आं थाबायनि नोंसै yes compromise दायो जोङो न'आव थांसै सासेया नेगासिनो दङ बेयो अननो ओंखारो बिदि गारबोनानै फैयोब्ला उफाय गैया फैनो गोनां जाबाय आरोना जिनिसखौ नांथारगौ जाबाय नालाय औ बे जिनिसखौ नांथारगौ जादोंमोन नालाय ओंखायनो गारबोनानैबाबो फैनांबाय आरो स' बाय बाय पार्क गारिखौ सोर सालायगोन